Long live, long live. IMFD long live. Long live, long live. Long live. IMFD long live. Long live, long live. IMFD Long live. ईश्वर है निरंजन कलई महोदय हामबाय जतन तैचिनी मीडिया बंधुरनो स्पेशली तीन बागे तेबो हामबाय मारिवो मा हिंके 28 तारिख जून 2025 शनिवार नि साल पार्टी IPFT बिश्रामगंज डिविजन कमिटी बाय ऑर्गेनाइज जोंजाक तिनी सालचानि वन डे कन्फारेंस तै गोजाम कमिटी सुबायगै गोटाल कमिटी गठन खालामनानै पान्डा के आ पान्डावो तिनी वाति पान्ति तांब्लानि बिसिंगो बरक आसुक इंलिया जेरा टारगेट खालामनानै अब टारगेट फुलफिल इंलिया तखना आं तेबो प्राउड फिल मा खायो तामले थांनाय गचिनि पार्टी IPFT बिश्रामगंज डिविजन कमिटी बुमंग सिमिसि बिश्रामगंज डिविजन कमिटी जत मिलिगिसे 42 और जगह ताबुक जों पूर्णांग कमिटी जों खालामखा अब जों जत जोंनि मीडिया फ्रेंड आवनो जों रिदोका तो आबुन बागे आं बेलाय पाइफ्लाया हामबाय स्पेशली आंनि यूथनि प्रेसिडेंट सेंट्रल प्रेसिडेंट आंनि विकास बिनि एलाकानो ब बिनि चाइतो मा तैचिनि डिविजन प्रेसिडेंट सेक्रेटारि तै जत अरनि नेतृत्व राव जे तंनाय बरौनि श्रेष्ठ बाय तिनि जों पूर्णांग कमिटी खालामखा এই कमिटी आगामी 2028 अब्दि तंनाय एवं 2028 अब्दि बिनि मेयाब एवं ब्राउन हुईतेनो जों आगामी दिनो तिप्रालेन्डनि दाबिनो तै माइ आसाक आन्दोलन खालामलांनायनि बागै এই बिश्रामगंज डिविजन कमिटी तिनिनि जे गोटाल कमिटी खाजाक अमबायनो जों संगठन तरै थाङै विभिन्न लड़ाई एवं विभिन्न संग्राम पार्टी IPFT नि अंगै जों दरबाराव अखन्नानि बा आन्दोलन अखन्नानि बागै जोंनि যথেষ্ট कायसा कमिटी जों मांखा आबुन बागै आं दलीय पक्ष থেকে এবং आंनि व्यक्तिगत पक्ष থেকে पाइफ्लाया हामबाय मारिवो आव तिनि जों ताबुक जराबो जों कयेकटा बेकेन्ड नारुखा पोस्ट स्पेशली वाइस प्रेसिडेंट बा एसिस्टेंट सेक्रेटारि अर्गेनाइजिंग सेक्रेटारि अबनो जों पोस्ट बेकेन्ड नारुगै तैसा चिनि बरक तिनि फाइना तमन फाइमायाखौ जों अबनो नारुखा किन्तु जरा एटेन्ड अंनाय आरो बिसिङा जों टोटल 23 मेम्बार्स न तैगै आरो जों कायसा नतन डिविजन कमिटी खाका आरो बिसिङा प्रेसिडेंट तो चिनि गोजाम चिनि दारा आगे जे तंमानि बनो ताबुक तैसा आगामी 3 बोसोर बागै ब अबनो बारजा मांखा बनो तो पाइफ्लाया हामबाय ब जे तांफाइमाने नाबनो तेबो काहामके तांगै बिनि जे परवर्ती समय मिया पाइफ्रो ब काहाम संगठन खाइगै बनो हेनोवर खाइरि माथु बिनि चाइताव माबाय अब बन थाने चिनि कय मुतंगो तो काहाम चिनि सेक्रेटारि स्पेशली ब ताइसिं बिनि स्पीच ब साजाक चिनि पुसराय देबरमा बाबू ब थांनाय 2011 सिमी पार्टी IPFT ओ तंजाक विभिन्न आन्दोलन मुभमेन्ट ब जोंबाय लगरि जाक बियाबा मास खानेगो ब যত অরিফর इंगलामनि उखलागो गुबैनि कोनो दल दागो थांया हाय आजोग जाक हाय कोनो बतैसा এই डिविजन कमिटी